खुलुमबाय मोननैसो भिडिअ नायगासिनोमोन आं फेसबुकआव एनिफ्राय आं मोनदों कि सानैसो मानसिफोरा जोंनिनो बड'लेण्ड एफसिनि प्लेयार्सफोरखौ बखिगासिनो बिकज जों खेला जेनदों इफ आई गेट टू नो नर्थ ईस्ट यूनाइटेड एफसिनि अगेन्स्टआव 2-0 जों खेला जेनदों स' बेखौ लानानैनो जोंनिनो प्लेयारफोरखौ मानसिफोरा मक खालामगासिनो शेम खालामगासिनो कि बिदि खेला गेलेया नामा आं बेनि बिखयनो फंनैसो बुंनो फैदों आई वन्ट टेक मच टाइम फेसबुकआव बहुत बेलेग बेलेग धरननि भिडिअस फैयो बाट आं बेफोरनि सायाव आई इगनोर दोज भिडिअस बाट बेखौ लानानै आं एसे बुंनो लुगैदों मालाबाबो मोनसे टीमा फिल्डआव जेब्ला गेलेनो थाङोना बिसोर मालाबाबो जेननायनि मानसिजों गेलेनो थाङा ठीक है बिसोर मोन्नैबो टीमा दे अलवेज प्ले टू विन द मैच खेलाखौ देरहानोनो बिसोर गेलेयो आरो बै खेलाखौ देरहानो बिसोर गावनि 101% एफर्ट होयो बाट अनफर्चुनेटली मोनसे टीमा देरहायो मोनसे टीमा जेनो एन्ड द्याट्स अ पार्ट अफ द गेम बे गेमनि रुल होनजायो बे गेमनि पार्टखा बे गेमनिल' नङा जोंनि लाइफनिनो पार्टखा मालाबा जों देरहायो मालाबा जों जेनो जोंनि लाइफनिनो खोन्थाखौ बुंनि जोंनि खेलानिनो खोन्थाखौ बुंनि स' इट्स अ पार्ट अफ आवर लाइफ or you can say of a game ठीक है but बेयावनो जोंनि मानसिनि मेन्टेलिटिफोरखौ जों हमनो हायो कि सोर गाज्रि टाइमाव मानसिफोरखौ सपोर्ट खालामो आरो सोर गाज्रि टाइमाव मानसिफोरनि आखाइखौ नागारनानै हारसिं थाबायलाङो जुदि नों एसे गोरों मानसिबा साननायफोरा मोजांबा नोंनि थट प्रसेसा मोजांबा नों जुदि लाइफखौ जुदि नों पजिटिभ वेयाव नायोबा नों मालाबा मानसिनि हार्ड टाइमाव बेखौ नागारना थाङाथ' नों बे हार्ड टाइमावनो बे मानसिखौ नों अलवेज सापर्ट खालामगोन दिनै जोंनि बड'लेण्ड एफसि टीमा दिनै जेननो हागौ बाट दे गिभ देयर 101% दे ट्राई टु विन द मैच खेलाखौ देरहानो ट्राई खालामदोंमोन बिसोरो जोंखौ रिप्रेजेन्ट खालामगासिनो राइट आं एग्जाम्पल होनि कि जेसेबांखिनि फुटबल क्लाब दङ फुटबला दासो जौगागासिनो राइट 5-6 इयार्स जुदि जों उनाव थाङोमोनबा मा लेभेल दंमोन फुटबलनिया अनलि क्रिकेट ठीक है नङाबा फुटबलनि मा लेभेल दंमोन त' जेसेबांखिनि क्लाब दङ दा मुम्बाइ एफसियानो जा चेन्नाइ एफसि जेसेबांखिनि रिनाउन्ड क्लाब दङ फार्स्ट अफ अल बिसोरनियाव इनभेस्टमेन्टआ मोजां ठीक है प्लेयर्सनि सायाव बिसोर फैसा गारो सेकेन्ड मोजां ट्रेनार होयो थार्ड इनभाइरमेन्टआ मोजां कोचेस मोजां मोनो ठीक है फिजियोथेरापिस्ट मोनो दे गेट सैलरी दे गेट ईच एंड एवरीथिं दे गेट गुड ग्राउन्ड टु प्ले टु प्रेक्टिस मोजां ग्राउन्ड मोनो स' बेफोर गासैबो फेसिलिटि मोननायनि उनावसो मोनसे टीम फर्म जायो जायखौ फेजेन होनो हानो बहुद खस्थ' जोंनि बड'लेण्डनि गथ'फोरनि मा दङ सरकारनिफ्राय जोंनि बड'लेण्डनि गथ'फोरा मा मोनदों जेबो मोनाखै राइट ना मोजां ट्रेनार मोनदों ना मोजां कोच मोनदों ना मोजां मेडिकेल फेसिलिटिस मोनदों ना मोजां इनभेस्टमेन्ट प्लान मोनदों गभर्नमेन्टनिफ्राय ना गभर्नमेन्टनिफ्राय सैलारि मोनदों ना मोजां मोनसे गेलेग्रा ग्राउन्डखौनो मोनदों टेल मी दैट कुछ मिला इन सब में से कुछ नहीं मिला देन हाउ कैन यू एक्सपेक्ट कि थांनानै मोनसे रिनाउन्ड क्लाबजों गेलेनानै जोंनि बड'लेण्डनि गथ'फोरा देरहागोन होननानै एटलिस्ट बिसोरो गावसोरनि 101% एफर्ट होदों दे रिप्रेजेन्टेड अस डुरान्ड कप इज अ टुर्नामेन्ट अफ भेरी हाई लेभेल बहुत गोजौ लेभेलनि टुर्नामेन्ट बे राइट जोंनि बड'लेण्डनि गथ'फोरा बे डुरान्ड कपआव पार्टिसिपेट खालामनो लास्ट इयारनिफ्रायसो मोनदों इफ आइ एम नट रं जुदि आं भुलबा प्लिज करेक्ट मी स' नोंसोर मारै बिसोरबो मानसिसोब्रा दे निड टाइम टु ग्रो अप ठीक है बोसोरसेयावनो रावबो रनाल्ड' पेले जानो हाया दे निड टाइम आरो जुदि नोंसोरो जोंनि गथ'फोरखौनो मोजां लेभेलाव देरहाजानो लुगैदोंबा यु निड टु इनभेस्ट मनि अन देम आरो बे जिनिसखौ जों अडियन्सआ बुजिनांगोन इट्स भेरि इजि टु कम एन्ड से बहुत इजि ससियेल मिडियायाव फैनानै जोंनिनो मानसिफोरखौ जेनबा
फैनानै बखिनाय मानाय इट्स भेरि इजि बाट जाय मानसिया बखिदोंना नों सानसे थांनानै फील्डआव गेलेना नाय ग्राउंड का एक राउंड अच्छे से दौड़ के दिखा दे मैं मान जाऊंगा तेरे को थिनी जों नोंनिनो ओके आं खोबादो नोंनिनो सोरबा फिसाज्लाया गेलेयोमोनबा आरो जुदि बे जेनोमोनबा नों माब्लाबाबो गाज्रि होनामोन फिसालाखोदो नोंनो जुदि थांनानै दुरान्ड काप गेलेयोमोनबा दिनै बडलेण्ड एफसि नि टीम जानानै जुदि नों जेनोमोनबा नों माब्लाबाबो मानसिफोरजों बखिजानो लुगैयामोन राइट देन जों मानो फैना बखिगासिनो जोंनि गथ'फोरखौनो why are we doing that मानसिफोरा साननो हागौ कि बहुत कूल मोनो बहुत मोजां शो खालामो जों फैनानै बखिबाय बट ये आपका ना मेंटेलिटी दिखाता है कि नों मा टाइपनि मानसि नोंनि साननाया मारै इट शोज अ मेंटेलिटी दैट व्हाट टाइप ऑफ पर्सन यू आर हार्दिक पांड्यानि सिचुएशनखौ मिथिगोना मिथियाखै आईपीएल में बिखौ पूरा दुनिया बखिदों वर्ल्ड कप में चुप करा दिया सबको हाँ वर्ल्ड कप फैनानै कंग्रेचुलेशन्स होदों मा होदों गाज्रि टाइम सबनिबो फैयो ओके सो बे गाज्रि टाइमाव मानसिफोरखौ जोङो यूनिटी जानांगौ गावजों गाव सपोर्ट खालामलायनांगौ rather than mocking or demotivating players by what type of game did you play क्या खेला है क्यों हारा है no it's not that बिदि जाया दा आं बेखौनो खावलायो जोंनि रायजोफोरखौ जोंनिनो अडियन्सफोरखौ कि जाय गथ'फोरा एथ' खस्थ' गामिनिफ्राय फैदों खस्थ' खामै खामै दिनै मोनसे गावसोरनि इमेज बड'लेण्डनि नाम बायदिखौ दिनै दुरान्ड कापआव लाबोनो हादों ठीक है बिदिनो लासै लासै देरलांबाय थागोन इट जस्ट स्टे पजिटिभ गावजों गाव सपोर्ट खालामलाय गावजों गाव मोटिवेट खालामलाय देन वन फाइन डे विल डेफिनेटली विन दिस टुर्नामेन्ट एट लिस्ट गथ'फोरा मोनसे एक्सपोजर मोनदों नङाबा 3-4 बोसोर सिगाङाव या फिर उससे पहले भी रावबो जोंनि बर' गथ'फोरा साननोनो हायामोन कि दिनै दुरान्ड काप बायदियाव जोंनि बर'नि टीमा नङाबा बर'नि गथ'फोरा गेलेनो मोनगोन राइट बर'नि आदा हलिचरनमोन बायदिया वाइ दे प्ले सो गुड थांनानै आं 101% श्योर कि बिसोरो मोनसे आईएसएल बायदि क्लाबाव आईएसएल नि क्लाबफोराव थांनानै जे गेम इमप्रुभमेन्ट जादों जस्ट बिकज बे इनभाइरमेन्टखौ मोनदों कोचेस मोनदों ट्रेनर मोनदों राइट मोजां इनभाइरमेन्ट मोनदों बेफोरखौ मोननायनि उनावसो बिसोरनि गेमा आरो मोजां इमप्रुभमेन्ट जादों दैट्स व्हाई दे आर ग्रोइं बेनिखायनो बिसोर दावगालांगासिनो बेबायदिनो जुदि जोंनि बड'लेण्डनि गथ'फोरा मोनोमोनबा जेरैबायदि बेलेग क्लाबनि मेम्बार्सफोरा मोनो फेसिलिटिज जोंनि बड'लेण्डनि गथ'फोरखौ रावबो फेजेननो हायाथ' जोंनि बड'लेण्डनि गथ'फोर बायदि सोरबा खस्थ' खालामनो हायो नामा दे आर द मोस्ट हार्ड वर्किं किड्स बाट जोंनिनो मानसिफोरा बेफोर खस्थ'खौ नुवालासिनो मोनसे खेला जेनबानो बोख्लायनो सानो मायबा मायबि बखिनो सानो डिमोटिवेट खालामनो सानो बिदि जानाङा डोन्ट डू दैट बिकज आं मिथिगौ बिकज आं बास्केटबल गेलेयो आं गावनि स्कुल लेभेलाव नेशनेल लेभेलाव जेब्ला आं राजस्थान दंमोन आङो नेशनेल लेभेलाव रिप्रेजेन्ट खालामदोंमोन स' आं बेसिकेलि बास्केटबल गेलेयो थ' आइ नो आं मिथिगौ कि जेब्ला बेफोरबायदि सिचुएसन फैयोना लाइफआव जेब्ला मानसिफोरा नोंखौ बोख्लायनो सानो मारै फिल जायो आइ नो दैट बाट आं गावखौनो गाव लकी सानो बिकज जोंनि इनभाइरमेन्टआ मालाबाबो बिदि नङामोन कि जों मोनसे गेम जेनबानो जोंखौ मानसिफोरा बखिगोन जोंनि टीमा जों मोनसे गेम जेनबाबो जोंनि टीमा मालाबाबो जोंखौ बखिनो सानामोन वी ऑलवेज ट्राई टू मोटिवेट ईच अदर कि ठीक है इस गेम में नहीं जीते नेक्स्ट गेम में अगर हमने 100% दिया है नेक्स्ट गेम में हम 101% देंगे विल ट्राई टू विन Life is a game of winning or losing. That's fine. जेनबाबो जेबो नङाब्रा but at least जोंनि गथ'फोरा खस्थ' खालामदों ट्राई खालामदों थ' जाय मानसिफोरा नेगेटिभ भिडिअस लाबोदों इट्स अ सान थिक बर'नि समाजनि इउटुब कमिउनिटिया नोंसोर मिथिगौ मारै जालांगासिनो थ' आइ वान्ट कि बे पजिटिभिटिया थाथों जोंनि कमिउनिटिनि गेजेराव
गावजों गाव सपोर्ट खालामलाय गावजों गाव बखिलायनाङा ठीक है सपोर्ट इच अदर जय बर' हारिनि गोजोन्थों मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन